कालसार होबाय इरिगेशन होबाय फरेस्टारनिबो खारलाबायबाय जानाय नंला नामा दाखुरा खाफालजोंलाय मोननाय नंला नामा मास्टारनि फिसाजोखौ तो दायो जों फैबाय CSP पर्टेलाव बेनिफ्राय जायना गोरोबदों एग्रिकालचार इरिगेशन बेनिफ्राय फरेस्टाराव नेगासिनो दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव दा जोङो CSP पर्टेलाव फैनाय लोगो लोगो दिनै मोनायाव रिजाल्ट नेदोंमोन नाथाय फैयासै अके स' फैयासै बेनिफ्राय जों दायो BCDC नि एडमिटखौ जोङो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन जे बेयाव माबादि गाइडलाइन्स दङ भाइभा टेस्टनि थाखाय एबा पार्सनेल इन्टारभिउ आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो डाइरेक्ट जइनिं बेनो जाबाय BCDC लेभेल गामि ओनसोलाव नोंथांमोना साख्रि मावनांगोन दा जों रल नाम्बारखौ होननानै जोङो नायनोसै बेखायनो नोंथांमोनाबो गावनिखौ नायदो बेनिफ्राय नोंथांमोना डिटेलखौ लानो हासिगोन स' दायो नोंथांमोना रल नाम्बारखौ होनाय लोगो लोगो डाउनलड एडमिट मोनगोन बेयाव क्लिक खालामबानो एडमिटआ नोंथांमोना फैगोन दा बेनो जाबाय कल लेटार BCDC आव जायनोखि एग्जाम पास खालामबाय कल लेटार फैबाय आरो बेनो जाबाय लास्ट इन्टारभिउ भाइभा टेस्ट दा बेयाव CSB बिल्डिं क'क्राझाराव जागोन जोंनि उदालगुरिना जायो डेटआ जाहैबाय 4 आगस्ट दङ बेनिफ्राय 10 AM निफ्राय 5 PM बेनिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना थार्ड जानो हागौ नायबानो जाबाय एन्ड एडमिट कार्डआ बेखौ लांफाथारनांगोन प्लास नोंथांमोननि आइडि प्रुफ हिसाबै अरिजिनेल आधार कार्ड पेन कार्ड बा भटार आइडि बा ड्राइभिं एनि वान नोंथांमोना लांफानांगोन जेब्ला भाइभा टेस्टआव थाङो देन एडमिटआव फट' सिथाबनांगोन एडमिटआव फट' गैया बेनिफ्राय नोंथांमोना साइनबो होनांगोन अके थ' नोंथांमोना साइन होनांगोन एन्ड देन बेनिफ्राय अरिजिनेल डकुमेन्ट्स गासैखौबो नोंथांमोना लांफाथारनांगोन बेखौ भेरिफाइ खालामगोन जेब्ला भेरिफाइड जायो अब्लासो नोंखौ भाइभा टेस्टआव एलाउ खालामगोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नायदो डिसेबिलिटि दङबा नोंथांमोना सार्टिफिकेट लांफा जाहाथे नोंथांमोना बिनाय लोगो लोगो होनो हायो दा बेखिनिखौ मोनथिबाय आरो मानि सायाव सोंगोन बेनो जाबाय PNRD रिलेटेड नोंथांमोनखौ कुइसन सोंगोन अके दा बे PNRD नि फुल फर्म नाय बेनिफ्राय MG रेखाखौ गासैखौबो नाय बेनिफ्राय PMAYG स्किमफोरखौ नाय आरो पन्चायतनि आन्दाराव जि स्किम्स दङ बेखौ नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय माबादि खामानि स' बेनिफ्राय माबादि खामानि जायो बेखिनि कनसेप्ट क्लियार जाबानो आं सानो नोंथांमोना भाइभा टेस्ट क्लियार खालामगोन ओमफ्राय सानसेयावनो 6:50 नि खाथियाव दङ अब्ला सासेयाव हमना ला 4 निफ्राय 5 मिनिट सोंनो हागौ बेखायनो नोंथांमोना मोजाङै बेखौ नायना थांखादो दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय दानिया जों सेकेन्ड आपडेट बेनो जाबाय रिजाल्टनि बागै एक्सपेक्टेड रिजाल्ट डेट जों लाना फैदों जाहाथे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंना एसेबाबो मोजां मोनगोन गोसोखौ जों बेखौ दायो सावरायनोसै दा जोङो फैबाय एडुकेसन लेभेलाव बेनो जाबाय नोंथांमोननि LP UP टेटनि मेरिट लिस्टआ फैथारसिगोन बेयाव नोंथांमोननि साइडआ आपडेट जाबाय आरो 1000 पस्टार दङ बायदि होनना बुंदों सर्सआव मोननाय बादिबा अब्ला स' सिबा बुंदों जे 7 डेजनि गेजेराव होगोन होननानै अब्ला स' नोंथांमोननि रिजाल्टआ गाबोननिफ्राय लानानै हमना ला स' नोंथांमोना 5 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागौ अके 5 आगस्टनि गेजेराव मोननो हागौ गाबोननिफ्राय लानानै थ' नोंथांमोना 1 निफ्राय 5 नि गेजेराव मेरिट लिस्टखौ मोनगोन बेनो जाबाय LP UP हिसाबै देन बेनिफ्राय जइनिं फ्राय नोंथांमोननि जइनिं होनोबा 7 आगस्टनिफ्राय 11 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना जइनिं जानो थांगासिनो दङ BTC आव साख्रि मावनाय हिसाबै अके सर्सआव मोननाय बादिबा एक्सपेक्टेड डेटआ बेनो 7 निफ्राय 11 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना जइनिं जानो थांगासिनो दङ दा बेनो जाबाय टेटनि सायाव दानिया जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ जोङो बाव सावरायनोसै जे रिजाल्टआ माब्ला फैथावगौ बेनि सायाव जोङो सावरायगोन दा जोङो CSB आव फैबाय बेनिफ्राय जोङो दिनै रिजाल्ट आसा खालामदोंमोन हरावहाय पेपाराव होननानै बाट फैयासै अके दा नेक्स्ट रिजाल्ट मा फैथावगौ नेक्स्ट रिजाल्ट फैथावगौ बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै फैथावगौ आरो लोगोसे फरेस्टार हिसाबै फैथावगौ आरो लोगोसे नोंथांमोननि BCDC लेभेला भाइभा टेस्ट जोबनाय लोगो लोगो रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा फार्स्टआव ग्रेड 4आ फैनाय चान्सआ दङ आरो लोगोसे फरेस्टआ फैनाय चान्सआ दङ जुदि फैयोब्ला मा डेटआव फैथावगौ दा नायदो नै गासैबो ग्रेड 4आ रेडि जाखाजोब्बाय फरेस्टआ रेडि जाखाजोब्बाय खालि रिजाल्ट होनांसिगौ अब्ला जोङो सर्सआव मोननाय बादिबा अफिसियेल एक्चुअली अफिसियेल नङा बाट जोङो एक्सपेक्टेड डेट लायो अब्ला जोङो 5 निफ्राय नैबे 7 आगस्टनि गेजेराव नोंथांमोननि रिजाल्टआ फैगोन अके 5 निफ्राय 7 आगस्टनि गेजेराव नोंथांमोनना रिजाल्टआ फैगोन एन्ड बेनिफ्राय हमना ला 7 खौ गारनानै हमना ला 11 आगस्टनि गेजेराव नोंथांमोनहा जइनिं जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय BTC आव साख्रि हिसाबै अके देन बेनिफ्राय BCDC लेभेलनि लास्ट इन्टारभिउआ जाबाय 4 आगस्ट अब्ला 7 निफ्राय बेबो 11 नि गेजेरावनो जइनिं जानो एबा रिजाल्टआ मोननो थांगासिनो दङ बाट रिजाल्ट होग्रोगोन
दा बेनिफ्राय जयनिंआ BCDC माब्ला होगोन बेखौ बुंनो हाथ'आ बाट 7 निफ्राय 11 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननाय चान्सआ दङ दा बेखिनि नोंथांमोननिया हमना ला 7 निफ्राय 11 आगस्टनि गेजेराव एक्सपेक्टेड डेट लादों दा नोंथांमोना मोनखागोन बे समाव जायखिजाया रिजाल्टखौ बा जयनिंखौ मानोना जोंनि टाइमा बारा गोबाव गैला BTC आव इलेक्सन जासिगोन ना अब्ला जों हमदांनो हायो जे 15 आगस्टसिमल' टाइम दं होननानै हमनो हायो अब्ला जों हमना ला 18 निफ्राय हमना ला MCC नांनाय चान्सआ दङ अके एबा 18 निफ्राय 20 नि गेजेराव MCC नांनाय चान्सआ दङ अब्लाथ' साख्रि होनो हाया सरकारा थ' अब्ला जोंहा HS लेभेल आरो लोगोसे डिग्री लेभेला माब्ला फैगोन बिग कुइसन जाबाय दा बे मोननै पस्टनि रिजाल्टखौ गोबां सोंगासिनो दङ बेनि सायाव जेबो आपडेट गैथ'वा नाथाय आसा खालामनो हायो जोंहा 15 आगस्टनि सिगां रिजाल्टआ फैनो हागौ मानोना इलेक्सननि सिगां गासैबो साख्रिखौ होनांगोन ना दा बेखायनो 15 आगस्टनि सिगां जों आसा खालामदों बाट जायखिजाया समावबो रिजाल्टआ फैनो हागौ किजानि दिनै गाबोननि गेजेराव फैनो हागौ बेनिफ्राय बायबा टेस्ट खालामगोन ना खालामा बेखौ बुंनो हाला बाट HS लेभेल आरो डिग्री लेभेलाव जोंहा बायबा टेस्ट दंमोन बेखायनो 7, 8 नि गेजेराव आगस्ट 20 सिम नेनोसै बेनि उनाव मा जायो उननि बाथ्रासै बाट बायबा टेस्टखौ लागोन ना लाला बेखौ दायो बुंथ'नो हाला दा बायबा टेस्टआव गासै जोंहा नाम्बारा दङमोन 15 मार्क्सनि नाम्बार दङमोन बायबा टेस्टआव बे बायबा टेस्टखौ लायाबाबो जेबो नंला आंनि मथेबा मानोना रिटेनखौ बेस खालामनानै नाम्बारखौ लानानै एक्चुअलि मेरिट लिस्टखौ होनो हायोबाबो जायो बाट जियानो जा बे गभर्नमेन्टनि बाथ्रासै गभर्नमेन्टआ बेखौ डिसाइड खालामगोन मा खालामा बाट बेनि सायाव आपडेट फैयोबा चेनेलाव नोंथांमोना फिन खनसेबाव मोनगोन नाथाय Gr-4 फरेस्ट BCDC बेनिफ्राय टेट रिजाल्टआ फैथारसिगोन बारा गोबाव गैला दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि माखासे एनालाइसिस भिडिअ